Tipra Mothani combine all meeting o singora singtini agenda te salaijaka o agenda ninka singtini YTF ro फाइनाय सालनि 28 तारिख सालमारिबो o maso जों long march खायनाय हिनाय जम्पुइ ताकारजाला long march खायनाय o जम्पुइ ताकारजाला long march खायतिनि वो सिनि जतो youth रो जतो सुनो लगिरबाय के बर लगिरबाय सingtinamo final खायका जों long march चेंनाय सिनि पिटि बाजार हातिनि सिमि जों आबो फुंनि 8 नि 28 तारिखनि फुंनि 8 चेंनाय फाइनल डिसिजन नाखा तो बेके सिनि बियां जों रोड खायतङो ताबो जों आइनि थामानि परे जों आबुंका किलाबारमा पन्चायत थांमानि परे जों सांकुमा डिसि कामबुक इनके कलाइबारि दैमा केन्द्रेश्वरा उजान पाथलिया घाट गंग्राय आमहायके जों विभिन्न गोबांमा जागाबो जों लं मार्च रेलि खायनाय हिमबतो खिमनाय इनके जों आ लं मार्च रेलिबो जों कुनो ताइनगो किफिलि फायनाय जारिया जों जे जागा थांगो आजागा नायथल खायै आबो जों लं मार्च रेलि खायनाय दंगो बिसेस खायै बबाग्रानि नाहरमुं ग्रेटर टिप्रा लैंड सिनि बररनि थानसानि चबाव दाबुक सिनि जतो youth rok दाबुक बसकां फाय आगोगजाक आबोनि बै जों जतनो दाबुक अफ हानर ना बै बर जतन तियारं लायजा आं दुखुरनो तै कक कसाना मुसुमोबन दाबुक जों जतनो तिप्रासा थानसा बबाग्रानि नाहरमुं ग्रेटर टिप्रा लैंड अर्थात ग्रेटर टिप्रा लैंड तिप्रा हानते कतरकु खास नामनानि अ जागाव जतनो पालबाक्सका बबाग्रानो लगिर फायदि आं ताबो साना मुसुंगो Tipra Motha YTF TWF जों कुनो राजनीतिनि बानानि बरगिया जों सिनि बररंनो दिप्राय बुङै दंमानि 72 बोसोर सिनि बरनो मोथांना हनै सिनि सोयं बुबाग्रा 186 नाम राजा श्री श्री महाराजा प्रद्युत विक्रम किशोर फाइक्या ननो आनो सिनि तिप्रासनो मोथांना हनै औ मोथांमा जरो नंनो सुनो लगिरदि ताइ जों जतो ताबुक YTF जम्पुइजलानि अंगै बेनो बखा थनि अंखजा बबाग्रानो लगिरनानि बगै ग्रेटर टिप्रा लैंड चबावो हामबाय गदाल नगा तम पॉइंट आं YTF नि सेंट्रल नि GS Suraj Debbarma आछो Tipra Mothani बो तंनाय Tipra Mothani को एकजन डेलिगेट्स बो तंनाय तो बो ऑर्गेनाइज बाय YTF जेहेतु सिक्ला रक सिनि सिक्ला बदलक YTF रक जों लं मास ना ऑर्गेनाइज खायनाय सो जों वेलकम खायो जे सपा नों तंथ जे फ्रॉम जे कुनो ऑर्गेनाइजेशन दि नरबो सिनि लं मास नरबो फाइ गाहाम जों ननो लाम सको